लोगोफोर जों दिनै जोबोद दुखुआव दं गासिबो आरो जों मानि थाखाय दुखुआव दङ नोंथांमोना मिथिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। ओइ नोंसोरनि गेजेरावनो सोरबा सासे खिथाहरलाय खारनफोरखौ गासिबो नायगिरि बिथांमोना मिथिथोंसै। आं दुखुजोंनो बालायलांबायलाय रायलायनो। सोरबा सासे खिथाहरलाय देलाय आं खिथानोसै दे होनबा। दे खिथादो नोंनो खिथाहरदो। दैद नोंखौबाथाय फोथायलाय लाङालां आं साबसिन रोंगोन खोमा। मोजाङै खिथाखालै खिथानोबा हले देलै दे खिथाबानो जायो माथो दावराव दावसि नोंसोरलाय ओरैनो दुखुखा आरो मा नोंसोरलाय गावजों गाव हेबग्रां दे जायखिजाया सासे खिथाहरदोल' जायनो रोङो बेनो नायग्राफ्राल' हामजाबानो जाबाय। माने लोगोफोर खोथाया मा मिथिगौ ना? नै बे लरखौ आंखौ बिराद मेगन सायो जाम्बासो बियो। मानसिफ्रा जोंहा ओरैनो दुखुआव दंखायो आरो बेहा माबा खेंख्रा गावथ' रोंखाया थिफुदा साला। बिदि आखलखायनो देरनो रोङाखै बियो नङाबा आरो देरबावगौमोन थेफ्रा साला। दैलि दे जाबाय नोंसोरलाय मा गावजों गाव जावबोलायबाय थाथारखोब्रा। लोगोफोर होनबा आं जागायजेनसै। नोंथांमोना जों दुखुखौ मिन्थिनो लुबैदोंबा नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिनाय नङा जोंनि दुखुआ मा, जोंनि दुखुनि खारना मा खिन्थायाब्ला बहा मिथिनो आरो ने। होमबालाय नायलांबाय थादो। मानोबासो फैफ्लांबायलां बे मोदायनि भाषण होनाय लेक्सार होनायखौ सोरबा खोनासंबाय थागोन। थास्रायालां बिनि खाथियाव। बा नुदोंना बिनि आखलखौ सिंखौ जोंखावदों बियो गावहा बुंनो मोनैखाय सुवारा। लोगोफोर आं मेन पइन्टआव फैनोसै। जोंनि माखासे लोगोफोर जिहेतु जायलि जायला आरो बिदिनो लावगा लावगाया दं। जायलि जायला दावलेब थेफालि दुलुर आरो बिदिनो आन्टि आरो अनेकखौ नुनो मोनोमोन। नोंथांमोना दायो नुनाय नंला बिसोरखौ माने गैला जोंनि गेजेराव। दा जोङो गासैजों मिलायनानै बे केरेक्टार्सफोराल' दं जेखौ नोंथांमोना जोंखौ नुबाय थादों दायो। जों बेखिनियाल'सै आरो बाखि एसेबां समायना नायनो मोजां जेरैबायदि जायलि जायला दुलुर बिसोरो गैला जोंनि गेजेराव। आन्टि आंकोल बिसोरो गैला आरो बिसोरखौ माब्लाबाबो नुनाय नंला मोनफिननाय नंला। मिन्थिया जोंबो माब्लानि समाव बे जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांगोन सोर गोमोरलांगोन सोर थागोन जोंबो मिन्थिया। नोंथांमोना नायनानै लाखिदो। बिनि थाखायनो जोङो बहुद दुखुआव दङ। थेवबो जों नाजागोन बिसोरखौ लाबोफिननो। हायो हाया जों हानायखिनिखौ जोङो सेस्था खालामगोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे माबाफोर जोंनि फारसे आइडियाफोर दंबा एसे खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेराव। जोङो माने बहुद दुखुआव दं आरोना। जोंनि जिखुनु कार्टुन मुभियावनो जिखुनु कार्टुन भिडिअसआवनो नोंथांमोना बेसोर केरेक्टार्सफोरखौ नुनाय नंला जायनाखि गायदेमोन जायला जायलि बिसोरखौ नुनाय नंला आरो जोंनि बे थानायखिनिनि गेजेरावबो जोंखौबो माब्ला गोमोरलांगोन माब्ला नुवा जागोन हमनो हाया। जोंबो मिन्थिया सोर गोमोरगोरगोन किबाजानि आंनो गोमोरगोरगोन। जोंनि गेजेराव इसिबां महर गोसा इसिबां मोजां केरेक्टार्सफोरानो गैलाबा नोंथांमोना जोंखौल'बालाय बहाथो नायनो गोजोननो आरोना। जोंथ' आरो थेफ्रा थेफ्रि गाथिया गाथि इसिबां मोजांमोन बे दुलुरमोन आरो गायदेमोन बिसोरो इसिबां समायना इसिबां टेलेन्टेडमोन। नाथाय मा खालामनो आरो बिसोरसो गैला आरो जोंनि गेजेराव। जों जाम्बा जाम्बियासो थालांजोब्बाय आरोना। होमबा लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जोंनि मेन दुखुनि खारना मामोन। ओमफ्राय जोङो बेनो खोथाया दा मेन खोथाया बेनो जाहैबाय जोङो कार्टुन भिडिअसखौ इसिबां लाबोनो हानाय नंला। लाबोबाबो इसां मोजां जानाय नंला। मानो होनबा जोंनि जिहेतु एक्टर एक्ट्रेस मेन केरेक्टार्सफोर दुलुरमोन बिसोरनो गैलाबा जोंलाय आरो मा एक्टिं खालामबावगोन। नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो जों सेस्था खालामफिनगोन बिसोरखौ लाबोनो। नोंथांमोनाबो एसे आइडियाफोर दंबा बिनि सायाव जोंनि सायाव माबाफोर खोन्थाहरबानो जाबाय।